धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि खुंगा 18थि 2 बोसोरसेले जथुमाजों लोगोसेनो 8 मार्च मुलुगनां आइजो सान फालिदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा आफादनि खुंगा 18थि 2 बोसोरसेले जथुमाजों लोगोसेनो 8 मार्च एबा मुलुगनां आइजो सानखौ सिलापथार दख'रानि सिङाव थानाय सेङाजान माजबारि गुदि फरायसालियाव 7 आरो 8 मार्चआव साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। दिनै गेवलां मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो BKWSनि CM मुस्रि मिहिनीश्वर बसुमतारी, गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा आलारि ब्रह्म। हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लायो UBPOनि आफादगिरि मुस्रि मनरन्जन बसुमतारी। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि मुस्रि बड'सा ब्रह्म। लोगोसे हाबाफारियाव बाहागो लायो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गोबां आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि, आइजो मेलेमजिबि बिथांमोन, गुबुन गुबुन आफादनि मानिजाथाव दैदेनगिरि आरो हालामनि रायजो राजा बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लायो। गिबियावनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि जानानै नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय, लोगोसे साबायखर बावबाय। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सिलापथार दख'रानि सिङाव थानाय दिपा हालामनि नौनारि सेङाजान माजबारि गुदि बर' फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि मेहेरगोनाङै जोङो बेवहाय खुंगा 18थि 2 बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो खुंनाय जाबाय। दिनै बिनिनो नैथि सान, दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलनि फुंबिलि समाव जोङो फिरफिलाखौ बिरहोबाय। फुंबिलि समाव जोङो फिरफिलाखौ बिरहोखांनानै जोङो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो जोङो मावफुंनानै होबाय। जोंहा बेवहाय बिबार बावजेनगिरि जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिनो लेङाइ आफादगिरि प्रानजिता बसुमतारी बिथाङा बिबार बावजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होलांबाय। दा जोंनिया नैबेखौ आङो फोरमायना होनो सानो, दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो सानखौ जिहेथु दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा फालिबोबाय थायो, बे हिसाबै जोङो बेजोंनो लोब्बा लाफानानै दिनै बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिखौ जोङो खुंफुंनाय जादों। दा दिनै जोङो जोंनि बर' आइजोफ्रा माखासे दिनैनि बे मुलुगनां आइजो सानखौ बांसिनानो मिथिया। दिनै दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि नाजानायाव बुहुमाव बर' आइजोफ्रा दिनै गासिबो मोनथायखौ मोननो हादों बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों। जिहेथु दिनैनि सानाव 8 मार्च बुहुमनां आइजो सानाव दिनै मोनफ्रोमबो बोसोरफ्रोमबो मोनसे थीम थायो। बे थीमा जाबाय जोंनिया दा दिनैनि 8 मार्च मुलुगनां आइजो साननि जोंनि दिनैनि थीमनि जाखिनि स्ल'गान, बे स्ल'गाना गिभ एन्ड जेन। बेयो मोनसे जोंनि मुलाम्फा, बे होनाय आरो मुलाम्फा लानाय। माखासे समफ्राव जोंनि आइजोफ्रा बबेबा बिथिंफ्राव माखासे मोननो गोनां मोनथायफोरखौ जोङो लानो रोङालासिनो माब्लाबा जोङो मोननानैबो जों मुलाम्फाखौ जोङो लानो हाया बा मोननो हाया। बिनिखायनो दिनैनि बे 8 मार्च बुहुमनां आइजो साननि स्ल'गाना जाहैबाय होनाय आरो मुलाम्फा लानाय। बेबायदिनो जोङो बे स्ल'गानखौ लानानै बुहुमाव बे मोनसे स्ल'गाननि बायदि जोङो मोननाय आरो मुलाम्फा लानाय बेखौ जोङो लानानै बुहुमाव आइजो माहारि हिसाबै जोङो जेब्लायबो जोङो बे मोन्थायखौ लानो थाखाय नाजानांगोन। बेखिनिखौ आं खावलायबाय। थांनाय थान्दै मेलाव जोंहा थान्दै मेलनि बेखेवगिरि आलासि महरै जोङो मोनसे समनि आथोबनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि सोमस्रि बर' आब'आ जोंनि थान्दै मेलखौ बेखेवना होलाङो। लोगोसे बे थान्दै मेलाव दख'राफोरनिफ्राय जोङो माखासे बिथांमोननि दख'राफोरनि माखासे मावबोनाय बे खामानिफोरखौ, हाबाफारिफोरखौ जोंनि गेजेराव बिथांमोनखौ जोङो रिपर्टफोरखौ जोङो लानाय जायो दख'रा बिथांमोननिफ्राय। रिपर्टखौ जोङो लानानै सोदांनाय बा खोनासंनानै माखासे गोरोन्थि जानाय बा थालांनाय सोदोबफोरखौ जों सोदांना होनाय जायो। बे हिसाबै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जानानै बिथांमोननि रिपर्टफोरखौ जों सोदांनानै हरनाय जायो। बे हिसाबै जोबनायाव जोंहा गोजाम आफादा सिफायनानै गोदान आफाद दाफिननाय जायो। बे गोदान आफादा दिनै दाफुंजाबाय थान्दै मेलनि गेजेरजों। गोदान आफाद हिसाबै सिगां आङो गोजाम आफादावबो दंमोन, दा सिफायनानै आङो आरो नैथि खेब
गोदान आफादनि आफादगिरि महरै आं बिबानखौ मोनफिनबाय। दा नेहाथारि महरै गाहाय नेहाथारि महरै लेङाइ नेहाथारि मुस्रिमा माधुरि बसुमतारी बिथाङा लेङाइ नेहाथारियाव दंमोन। दा गोदानै बिथाङा गाहाय नेहाथारि बिबानखौ बिथांनो जोङो होनाय जादों। दिनैनि गेवलां मेलाव गाहाय आलासि आरो बेखेवगिरि सोरखौ लेंहरनाय जादों? दिनैनि गेवलां मेलाव बेखेवगिरि हिसाबै जोंनि BKWSनि चिफ सार मुस्रि मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी सारा जोंनि थान्दै गेवलां मेलखौ बेखेवनानै होफैगोन। आरो गाहाय आलासि महरै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रिमा आलारि ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों। बिथांमोना सफैखाबाय। जेब्ला गेवलां मेला जागायो अब्ला बिथांमोनहा गासिबो बेवहाय बाहागो लाफैगोन आरो जोङो हांख्रायनाय लेखा गासैबो आलासि बिथांमोनहा दिनै बे गेवलां मेलाव नुजाथिफैनो हागोन। गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादा मैया 7 अक्ट'निफ्राय जानानै दिनै नैथि साननि नैथि हाबाफारि। बे हाबाफारियाव बिबार बावजेनगिरि हिसाबै आंखौ धेमाजि जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनिफ्राय हांख्रायनाय लेखायै आं बाहागो लाफैदों। बेवहाय मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनो मोननानै आं गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला बिथांमोनानो जोंनि हारिनि समाजनि हारि जौगानायाव जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय हमजेननानै जिमाननिखि जोंनि गेदेमा बिथांमोना जिउ बावलांबाय, बिथांमोननि जिउ बावनायनि जोहैनो जों दिनै नैबेसेबां आवगायबोनो हादों होननानै आं सानो। बिनिखायनो जों दिनैनि दिनाव बै मुंख्लं गेदेमा बिथांजोमोनखौ जों दिनै मान बावथारनांगोन, बिबार बावथारनांगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि बै जिउ बावसोमनायनि थाखायसो जों दिनै बुहुमाव बेसेबांखिनि गेरेमसा जास्लाबाखैबाबो जिमानखिनिखौ मोनफुंनांगौखौ मोनफुंनो हायाखैबाबो जि एसे मोनफुंदों बिथांमोननि जोहैनो जों मोनदों। आरो आं सानो बिथांमोना सोरगोआव थानानै जे जोंनि हारि जौगानायनि समाज दानायनि माखासे मावनो थानाय जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंनो हायैनि जिखिनिखि खामानि मावनो गोनां दंबावो, बेफोर खामानिफोरखौ बिथांमोना सोरगोआव थानानै जोंखौ बोर बान्सा सारस्रि हरनानै बै मावनाय खामानिफोराव जे हेफाजाब होगोन बेखौ हास्थायो आङो। आरो लोगोसे बिथां मुंख्लंफोरनिसिम आंनि हास्थायनाय, बिथांमोना जे सोरगोआव थानानै जेन आलो गोजोनैनो थाहैनो जायगा मोनथों, बेखौ आफा इसोरनि सेराव आर'ज गाबदों। बेखिनिखौनो आइजोफोरनिसिम मा मेसेज होगोन बे समाज दानायाव, हारिखौ जौगाहोनायाव बा बायदि जिथुनाखि जौगाहोनायाव? बायदि जौगाहोनायाव जोंहा आइजो हिसाबै गोबां बिहोमा दं। जों आइजोफोरा समाज जौगानायाव दिनै आइजोफोर नङाबानो समाज जौगानाया जाफुंजोबगोन होननानै जों साननो हाया। आइजोफोरनि दारैनो जोंनि माखासे समाज जौगानाया जाफुंसारदों होननानै आं सानो। जोङो हौवाफोरजों समान जिखिनि खामानियानो जाया मानो, आन्दलनानो जा बा समाज बिथिंनि जिथु फोसाबनाय हाबाफारि, बेवहायबो जों आइजोफोरा समान बाहागो लानाय हिसाबै जों आइजोफोरनि जोहैनो जोंनि समाज जौगानायखौ माने जाफुंसार होयो होननानै आङो सानो। आरो जिथुनाखि आथिखालाव लाइमोनफोर दङ, बर' सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोर गुबुन हारिनि बा जोंनि हारिनि लाइमोनफोरखौ मा मेसेज होगोन? आथिखालनि लाइमोनफोरखौ आङो दिनै 8 मार्च बुहुमनां आइजो साननि जोहै आङो बिथांमोनखौ खावलायनो लुबैयो। बिथांमोना जिथुनिखि जोंनि लाइमोन बिथांमोनानो जोंनि समाज हारि दानायाव बिथांमोनानो बाहागो लानांगौ। बिनिखायनो जाय जोंनि लाइमोन बिथांमोना सोलोंथाइ लानानै जिरायनानै दं, बिथांमोना जोंनि समाज सिबिनाय आरो हारि सिबिनायाव बिथांमोनाबो ओंखारबोनांगौ। अब्लासो जोंनि समाज आरो हारि सिबिनाया लाइमोनफोरखौ जुदि जोङो जौगाहोनो हाबासो जोंनि समाज आरो हारिया जौगागोन होननानै आंहा फोथायनाय दं। बिनिखायनो लाइमोन बिथांमोनखौ आङो जोंनि नैबे समाज सिबिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ आं लुबैयो। दिनै जिहेथु 18थि बे बोसोरारि जथुम्मा धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादनि जथुम्मायाव आङो नुजाफैनो मोननानै गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे दिनै जिहेतु आइजो सान, मुलुगनां आइजो सान, बे आइजो साननि आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि दारै बयनिसिमबो आं मुलुगनां आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बावबाय। जिहेतु आइजोफोरनि मोनथायफोरखौ रोखा खालामनो आरो आइजोफोरनि जिथु न्याय बेखौ समानै बयखौबो मोनहोनो थाखाय जिहेतु दिनै मोनसे
जुजियै जुजियै दिनै 100 बोसोरनि बारलांबाय जिहेतु 1911 मायथाइयावनो बे मुलुगनां आइजो सानखौ जिहेतु फालिजेननाय जादों। दिनै बे सानाव आइजोफ्रा दिनै मा लेभेलसिम फैदों बिनि मोनसे बिजिरनाय दिनै सान आरो बेयाव आइजोफ्रा मा बेलायाव बोरै मा सुबिदा जादों बेखौ गासिबो सावरायलायदों आरो आंखौबो आलासि लिंहरनायखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो जिहेतु दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे बर' समाजाव मोनसे आलादा जायगा दं। बे मोनसे आसामावल' नङा, बे सा सानजा भारतावनो मोनसे मख'जाथाव आफाद बियो। बर' हारिनि आइजोफोरनि गेजेराव राजखान्थि, रांखान्थि, थामोनथा, समाजारि आरो जिथु गोथे फोथायनायफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव जिथु आइजो आफादा गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबाय थादों आरो मावलांबाय थानांगोन समाजखौ फोसाबनायाव। आरो मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसनबाबो, राजखान्थि आफाद नङाब्लाबो बेयो बर' आइजोफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथि लाबोनायजों लोगोसे आइजो जिथु सांग्रांथि बुङो बेखौ लाबोनायाव गोबां खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन।